इ एन्ट'निनो सिन्ट'निया दिपालिखौ नांगौमोन खोमा बेखायनो गावनि हिनजावखौलायनो आङो मोजां मोनोलायनो हाक थु साला बेफोरबायदि आरदि माने मा आरावनो रे दियावनो रेन्डि हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'हाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय स' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ माने दिपालिनि एक्स हौवाया आंखौलायनो माने आंलायनो गावनि एक्स हिन्जाव दिपालिखौ गोसो थोयोनो थात साला मुर्ख हाक थु बोरै जाखो दिपालि माबा गावनि हिन्जावखौलायनो आङो गोसो थोयोनो फाग्ला मानसिलाय स' लोगोफोर नोंथांमोना बिथाङा मा बुंदोंमोन नोंथांमोना बे भिडिअखौहाय माने बिथाङा मा बुंदों बेखौहाय नोंथांमोना नायनानै ला आरो भिडिअखौ जोबजासिम नाय एसे इन्टारेस्टबो जानो हागौ दिनै सेसखा आरोखि लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौहाय नायग्रोना लालाय एन्ट'निनो सिन्ट'निया दिपालिखौ नांगौमोन खोमा बेखायनो माने दिपालिनि फारसे माने आंखौ जावदो माने बहुत जावदो आं फुट जाम्बानो नै बे जाम्बायानो केरेलायाव थाइ थाइ थानानै दा दुबाइ मोनहैबावनोसै दुबाइ अब्ला लोगोफोर मानो थाखाय आंखौ बिथाङा बिदि बुंदों होनोब्ला मिथिगौना लोगोफोर आङो थांनाय समावहाय दिपालि आरो गावखौहाय ना सानैखौबो माने रायदोंमोन आरोखि बे रायनायावहाय माने बेहा मा जाहैखो भिडिअखौ नायजोबाखैदां बिथाङा गावनि हिन्जावखौसोलायनो आं गोसो थोयोनो फाग्ला बिदि जायोलै आङो बै समावहाय माने भिडिअखौहाय माने सानैखौबो रायदोंमोन आरोखि नोंथांमोना भिडिअखौ बै भिडिअखौ नायफिनोबा डिसक्रिपसनाव फार्स्टआवनो लिंकआ दङ बेयाव चेक खालामनानै नायनो हागोन आरो बेजों लोगोसे जोबनायाव स्क्रिनाव फैखागोन स्क्रिनाव नोंथांमोना टाच खालामनानै नायोब्लानो निस्सय नुगोन आरोखि स' लोगोफोर आङो मा बुंदोंमोन आरो बैयो गावनि हिन्जाव एक्स हिन्जावखौ मा बुंदोंमोन नैबे भिडिअखौबो नायनानै लाग्रो आरदि माने मा आरावनो रे दियावनो रेन्डि अफिसियेल माने अफिसियेल ना अफिस रेन्डि अफिस ओरैबायदि माने इना रेन्डि अफिसाव जेसेबांनो माने थांनानै मावनो हायो बिनि खोथासै बेसे फानो बेसे फाना बिनि खोथा आंथ' बिनि बुस्थुखौ जेबो बाया ओरैनो होबाबो बाया माने ओरैबायदि जों बायदि गोथार मानसि रावनिबो सिख्लानि रावनिबो बानि आं दा हिन्जावफोरनि बुस्थुआ माबायदि मा बेफोरखौ जेबोखौनो मिथिला जेबोखौनो गोसोआव गैला हिन्जावथ' 6 बोसोर हाबा जादो अब्लाबो आङो जास्ट 8 मासल' उन्दुनो मोनदों 8 मास टटेलि 8 मासल' हिसाब खालायनानै आं ओरैबायदि मानसि अब्ला लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय दा भाषाया माबायदि लेंगुवेजआ माबायदि दिनै बिथांमोननि गेजेराव सानैबो बेनो एखे लोगोफोर सानैबो एखे माने बेबो बेखौ बेबायदि बुंहरो गाज्रि गाज्रि रावजोंहाय सोदोब बाहायनानै बैबो बैखौ बुंहरो सोदोब बेफोरबायदि गाज्रि गाज्रि माने बर'आ नुबाय दा गावनि केरेक्टारा माबायदि गावनि खुगा लेंगुवेज बाथ्राफोरा माबायदि नङा होमबा आङो आंनि भिडिअआवबो बुंखादों थांनाय समावहाय स' लोगोफोर दिनैनि दिनाव माने गावनि हिन्जावखौसोलायनो आङो गोसो थोयोनो नोमफा गावनि हिन्जावखौलायनो आङो मोजां मोनोलायनो हाक थु साला बेफोरबायदि मा होनो खाराब फाराब गेब्ले गेबथे हिन्जावखौखि आङो गोसो थोगोन लागोन आंनि हिन्जावखौ नाय बुरबक नै बेसेबां साफा नुबायना आंनि हिन्जावा ओरैबायदि दाउदै बायदि साला नोंनि बे जिहं फाहं गेसाव गोफोन हिन्जावखौखि आं लागोन नालै आयदै लोगोफोर मा जागोन बेबायदिबालाय आङो बै भिडिअआवहाय बुंदों सानैबो एखे बेबा बेखौ बखियो बेबा बेखौ बखियो सानैबो ससियेल मिडियायाव दावराव खालामलायबाय थायो होननानैसो बुंदों आरो गोसो जायोब्ला नोंसोरो नांगौबा फन लानानै नाम्बार लालायनानै दोखो नांलायहर गाज्रि गाज्रि रायलाय हरलायलाय बा गाज्रि गाज्रि नांलाय हरलायलाय बेफोरबायदिसो बुंदों गावनि न'खरखौ फिउचारखौहाय मोजाङै दालांफिनदो होननानैसो बुंदों आङो बै भिडिअआवहाय ना दिनैनि दिनाव बै माने दिपालिनि हौवाया साला माने दिपालिनि साइड जानानै आं भिडिअ बानायदों जाहैदों लोगोफोर ओरैबायदि जाम्बा मूर्ख गावनि हिन्जावखौ आङो गोसोथोबायबा मोजां मोनो फाल आंनि हिन्जावानो एथ'ग्राब मोजां आंनि हिन्जावखौ गारना नोंनि बे जिहं फाहं
खाराब फाराब बेफोरबायदि नों जानानै आंगायखांनाय बेफोरबायदि भिडिअखौ माबा हिनजावखौलाय आं लागोन होनो साला मा जागोनलै फंबाय नोङो साला अबाय मा मावनानै जायो मा मावनानै जाया आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया नों दुबाइयाव थां सिंगापुराव थां अबा मालयेसियाव थां अबा आफ्रिकायाव थां आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया मानसि हिसाबै मावनानै जानांगौ जेरावखि जाया मावनानै जा खिन्थु गावनि न'खरखौ मोजां खालामलां जेरावखि नोंसोर सानैजों फाथैलाय बिसिलायबाय बा गारलायलायबाय नोङो बैनि बागै दिपालिनि बागैलाय माथो भिडिअ लाबोबाय थायोनो आरो दिपालियाबो नों भिडिअ हगारबाथाय नोंनि भिडिअखौ लानानै मा होनो दिपालियाबो भिडिअ हगारबाय थायो मा नांनायनि सानैबो एखेसो नोंसोरो होननानैसो आङो बै थांनाय भिडिअआवहाय बानायदों नङा होमबा दिनैहाय मा दिपालिनि ओइ रायजोफोर बोरै जागोन माने गावनि एक्स हिन्जावखौ दासिमबो बिथाङा बावनो हायाखै जानांगौ आंनि आन्दाजाव माने हिन्जावखौ एकदम मोथो मोथो गोसोखांबाय थायो जानांगौ बेखायनो मा होनो ससियेल मिडियायाव फैनानै बखिफैबाय थाफ्लाफैयो आरो गोसोखांबाय थायो मा घन्टानोथ' फाथैलाय बिसिनाय नोङो बुरुआव लाजियाखै नोङो दिनैनि दिनावहाय ससियेल मिडियायाव गावनि फिसाखौ मोजाङै शिक्षा होलांनांगौ मोजाङै फोरोंलांनांगौसो नोङो बेफोरबायदिखौ बावलांनांसिगौसो मा नोंनालाय सोब भिडिअआवनो गावनि एक्स दिपालि थोद बुरुआव साला बारा लेंहरगारगोनलै हाजिरा मावनो नाङा बेफोरबायदिखौ आङो गोसो जाया बेफोरबायदिखौ बाबु माने फंबाय आङो बै मालायनि हिन्जावफोरखौ लब गैया बा मालाय सिख्लाफोरखौ लब गैया आं बेफोरबायदियावहाय गोसो गैया आंहानो बिराद समायना रमायना हिन्जाव दंखायो मिथिबाय बाबु दिनैनिफ्राय बेफोरबायदि भिडिअ लाबोनाङा नोंबो नोंनि हिन्जावखौ गारना थांबाय जेला बा नोंनि हिन्जावजों गारलायलायबायबा गारलायलायबाय जोब्बाय मोजाङै गावनि सासे फिसालाखौहाय मोजां फोरोंलांनो नाजा सेस्था खालाम डक्टर इन्जिनियार बेफोरबायदि आर्मिनो माबा पुलिसनो कामान्ड'नो बैफोरबायदि खालामनो नाजा मोजां बोसोन होलां बे फिसायानो देनां नों बोरायबा नोंखौहाय नायगोन मिथिबाय बाबु दिनैनि दिनाव नोङो बेफोरबायदि लामाखौ सुरनांला बा गावस्रालायबाय नालाय गावस्रालायबाय बेयाव दिनै नोंसांमोना रायजो राजा लाना फाथैलाय बिसिलायबाय बे जोब्बाय बेखौ गोसोखांबाय थानांला नांगौबा नोङो गोदान हिन्जाव लानानै दलरनो मोजां मावै दाङै गावनि फिसा सासेखौ लाफानानै रुजु रुमु रायजो जालांदो नोङो बाबु आरो नोङो नोंनि हिन्जाव बै दिपालिजों आंजों जरायनाङा आं बिराद मिनिनो ओंखारो बाबु बेफोरबायदि खालामनाङा दे स' लोगोफोर आङो बिथांखौहाय बिथांनि जानानैबो भिडिअ बानायाखैमोन आरो दिपालिनि जानानैबो भिडिअ बानायाखैमोन सानैखौबो एखे सानैबो ए जानता होननानैसो आङो माने भिडिअ बानायदोंमोन आरोखि स' लोगोफोर बे भिडिअखौ बेयाव फोजोबबाय थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय